मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि। गिबियावनो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोंहा मानगोनां फेमास इउटुबार जायनि मुङा आलफ्रेड बसुमतारी बिथांनि बिफाया माने सप्तासे जाबाय आरोना थैनानै थांबाय लोगोफोर माने बे माबायाव गैला बिथाङा गारनानै थांबाय गासैखौबो गावनि फेमिलिफोरखौ बिथाङा इउटुबनि गेजेरजों बुजायहराखै नाथाय सप्तासेसो जाबाय बिथांनि बिफाया थैना थांबाय आरोना आलफ्रेडना दा बेनोसै आरो मोनसे आपडेटआव फैदो दिनै मोननै आपडेट्स लानानै फैदों नोंथांमोननिसिम दा मोनसे आपडेट्सआ मा फैदो नायलांनोसै दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय नोंसोरो मबाइल लादोंबा भाइराल भिडिअ सोरनिबा वाट्सएप सोरनिबा इन्स्टाग्राम मा मोनगोन बेफोरखौ नायनायखौ बन्द खालाम नोंसोरो गावनि लाइफनि बागै मा खेला गेलेनो सानदों ना नोङो मा लाइफआव मा साननानै मबाइलखौ लादों बेनि बागै नों नायग्रा खालाम अब्लासो साक्सेस जागोन बे बाथ्राखौ जोंहा जमुना मानगोनां बक्सार जमुना बर'आ बुंदों आरोना दा आं मोनसे खोथाखौ बुजिना मोनाखै दा जमुना बर'आ मोनसे मोजां बाथ्रा बुंदो नाथाय कमेन्टआव ओरैबायदि राहरनाय मानि थाखाय नोंथांमोना नैनि भिडिअनि गेजेराव कमेन्ट खालामहरो आरोना दा जमुना बर'आबो अलरेडि जुलि जाखाबाय होनना गासिबो मिथिखायो आंबो मिथिगौ नाथाय गुबुन हारिजों जुलि जादों दा बिनि थाखायसो बिथांखौ जावरो ना मायो कमेन्टफोराव गोबां दावराव आरोना गोबां रायो दा भिडिअखौ नायलांग्रोनोसै आं बारा बाथ्रा बुंला मानगोनां जमुना बर'आ दायो मा बिबुंथि होखो आरोना मा बुंखो जोंहा नायनोसै थौदो इन्स्टाग्राम बांद्राय सलायनाय मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि सोलोंलांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जोबोद मोजां नांदों बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं आरो जों जेथिया गेलेनाय होनबाथ' बिराद उइकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे फेसिलिटि बहुत खममोन दा बयबो आगबारिबोदों बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन गैया नङा आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोन्दों आं मिथियानो इमान सिरि जालांदों देरहालांदों ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोन्दों बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेसना बेबायदिनो सहायदों आगबारिलांनो मोनगोन बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा बहुत मोजां नांदों आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दिनै जे बांसिन लाइमोनफोरा जिहेतु गाज्रि बेसादजोंसो मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय मुखुब जाबाय खिन्थु बेफोरबायदि खेला गेलेयोब्ला देहाया माबायदि थायो जेनेरेसनानो बेबायदि जालांदों जिथु माने मबाइलनि जुग बयबो मबाइलखौनो सालायो आजिखालि आवगोलो मालायनि न'खराव जों जेथिया उन्दैमोन मालायनि न'खराव होसोसो थांना टिभि नायोमोन खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो गाव गावबागावनि मबाइल दं गाव गावबागावनि मबाइलाव नायबाय थायो मबाइल दा सलायनाङा बिदि बुङाखै मबाइल सलायनांगौ गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो बे मोजां मबाइल सालायनाया बाट मोजां खामानिनि थाखाय सलायनाया बांसिन मोजां गाज्रि माबा बांद्राय फेसबुक वाट्सएप मायबा इन्स्टाग्राम बांद्राय सलायनाय मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि सोलोंलांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जादा फेसबुक बारा मायबा सलायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय बाट मोजां खामानियाव फन सालाय गाज्रि खामानियाव फन सालाय बेखौनो लुगैयो आरो आंनि भिडिअनि गेजेराव माने जोंहा बिथाङा जोबोद फेमास देलाय गोबां सिगांनिफ्रायनो जोंनि बर' हारियानो
सिस्टारखौ फेमास खालामबोनाय जिहेतु बक्साराव दा गोबाङा बेखौ माने कमेन्टफोराव बिराद गाज्रि गाज्रि नुयो आरोना आङो बेनिफ्राय आंबो सानोमोन सिगां मानो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो दा बेखौ माने गुबुन जाथिजों जुलि जानायनि थाखायसो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरोना आरोना दा आंबो मा बुंबावनो नोंथांमोनानो मिथिखायो बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुजोबखाबाय जोबजासिम नायदोबासो बुजिदो दायो गोबां डेन्जार कमेन्ट फैयो जमुना बर'नि कमेन्टआव बिथांखौ गासिबो मिथिखायो बक्साराव गोबां फेमास होननानै दा जोंहा बर' हारिफोरानो बेखौ फेमास खालामबोनाय सिगांनिफ्रायनो गोबां हेल्प खालामबोनाय आरोना बर' हारिफोरानो नाथाय मानि थाखाय गाज्रि कमेन्ट फैयो बिनिबो मोनसे जाहोन जोंहा गासिबो मिथिखायो सिस्टार जमुनाया माने गुबुन जाथिजों जुलि जादों आरोना बर' हारिनि अनगा दा बिनि थाखायनो गोबां मानसिया गाज्रि मोनदों मानो होनबा जोंहा बर' हारियासो बेखौ दिखांलांनाय सायाव माने बर' हारिखौसो एसे नायफिननांगौमोन माने बर' हारियानो बेखौ बक्साराव फेमास खालामनाय दा बियो बर' हारिखौ मोनथियालासिनो गुबुन हारिजों जुलि जादों आरोना दा आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा कमेन्टफोरखौ मानि थाखाय हरो आं बिनि थाखायसो बुंनाय जाबाय गाज्रि फैयो होननानै दा बिथाङाबो मोजां बाथ्रा बुंदो नैबे गेजेराव मबाइलखौ बाहायोबा मोजां मोनसे नलेजाव बाहाय होननानै दा बियो मोजां नाथाय गाज्रि कमेन्टआ बैनि थाखाय फैदो जे बियो बर' हारिखौ बावगारनानै गुबुन हारिजों जुलि जानाय आरोना दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोननि सेराव आङो मोननै आपडेट्स लानानै फैदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोबासो बुजिखाबाय दा बेनोसै आरोना आं जेबो बुंनांगौ खोथा गैला नोंथांमोना कमेन्ट हरनो गोसोबा आं कमेन्टखौ खालि दोनदो नोंथांमोना कमेन्ट खालामहर जमुनानि बागै आरोना दा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच